सोनिया पान्डिया बिथांमोना डाबल मोसानायावहाय सेथि बान्था मोनदों बिथांमोनाबो गावनि बान्थाखौ नाजावनो हासिगोन हेलो फ्रेंड्स वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव फिर से बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ जोङो बेंगालराव बैसागु जाहैनो नागिरदों इनभाइट खालामदों ओंखायनो फैनाया नुदों बुलेट ट्रेन खनसेबो गाखोफेराखै नाथाय गाखोगोन देनां नै मेथाइमोनखौबो लाफाबाय जोङो पिकआप खालामदोंमोन लालबागाव ओमफ्राय नै सफैबाय आरोना नायलांदों नोंथांमोना कानाडा होनबा लेलायलांदोंलाय रिपिट जानाय दामग्रानाव भाई साबायखर थाबाय मानगोनां बिथांनिसिमबो बेसेबांबा गोजाननिफ्रायबाबो बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफाफैनो हादों खावलायनाय थाबाय साबायखर थाबाय सारनिसिम जाबाय भिडिअबो जाबाय ना भिडिअबो जाबाय मोनसे नैबे आंनि जोंनो नै नुदोल्स जानोसै ओंखाम उखैनो हाला बिस्राबो जाबाय नै बिसिबां गोबाव लादों लोगोफोर बेखौ लानो थाखाय जा नेनांलायनांगौ मानसि सर्सबो गैया गोरानसो संख्रिखौ बाबा आंलाय माथो बान्था मोनाखै
Mana fang kalah lele bene. Angin bibar kita kayak mana? Nei jangan. Bibar apa? Mana fix mana dulu. Itu kan apa cai. Angin nusuk lagi kita ada mana? Apa lagi? Bangalore Bwisagu जागासिनो नोंथांमोनाबो नायनो जाय जाय बेंगलराव थायो नेक्स्ट इयाराव एबारथ' जानाय नंला नेक्स्ट इयाराव फैबानो जाबाय अके Original duplicate misi selabas yang bersomau. Kau bersinaya bla orjalamen. Kase misi bayang kau hasyaman. Gagar misi bayang kai nari daurai ni mohorlah tunai. Gesem Gandhi di dai hasil madu. Jangan sampai kita miskin. Bwisagu, Bwisagu, Nijam bosmatari bicara. Siapa monceh beda kunkan. Jeneba sergua saksi kau lana kan? Jeneba kilo balum jang nas legem. Thằng mà nó bay sơ ayo Bwisagu bertera thằng from bertha này mình bla cái này mình bla là cuộc của cha phera bao lòng gồm mình mà sao bay tha gồm mình Orang bayi dulu dalam nalengkor ada meminta main putra. Orang bayi dulu dalam nalengkor ada meminta main. Sigang ini dia saya mana? Ikalan. Bwisagu. Aku lo doang asal masuk saya. Asam. Deh. Lain dong. Udah. Bikin last red. Oh, cepat. Naisa, alu donu orangnya, alu kebangsa. Mas tuh kan? Momen gila, maben thula nih bung jasa ini. Tersam bung sebagai lagu baru, aku zakona thui kabar. Dasan kaca. Orang umna nih,
सोनिया पान्डिया बिथांमोना डाबल मोसानायावहाय सेथि बान्था मोनदों बिथांमोनाबो गावनि बान्थाखौ नाजावनो हासिगोन बे गामिनि आरोना आदैया मा गामिनि रानिफुर दुनाबारि न' खाथियावनो सिनायला ओमफ्राय बे मादै बाजै जायखिया होनबाय गासिबो सानफ्रोमबो